हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअफोरखौ बे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों गोसो थोलायनायनि समायना बारसे बिबार। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ सुनजित, प्रिति, अनसुमै, धनन्जय आरो माइनाव। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्सन, प्रडिउसारानो जादों सुनजित गयारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला बिथांनि सनजित प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होगोन, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सोरनि फान्दायनायाव। बेयो मोनसे गोदान बज'टेरि शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै नायाखैब्ला बे भिडिअखौबो नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन आरो बिथांमोननि चेनेलखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोननो नाजागोन। बे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ मिजिं, दैमु, महिनी महन, सान्थि, सोरां, अनिमा, सिमांसा, बिलिफां। बिथांमोननि नैबे गोदान बड' ट्रेजेडिक शर्ट मुभिआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, बे भिडिअनि स्ट'रि डिरेक्सनखौ होदों महिनी महन। दासिमहालागै फुलै नायाखैब्ला बिथांमोननि BS प्रडाक्शननि बे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो।